मावबादिखौ होखारनांगौ मावबादिफोरखौ होखारनांगौ दा बे समाव हाग्रा बंग्राखौ जों खावलायबावो बिटिसिआबो थाबैनो बेखौ एक्सन लानांगौ। बिटिसिआव दखल खालामनानै थाफैनायफोरखौ माने इनभिटेसन एबा होखारहरनांगौनि गोख्रों दाबि दावराव देख्रेब जारिमिननि एबा गुबुन गुबुन टीम लिडारफोरनिफ्राय गोख्रों दाबि। जि जाथाया बिटिसिआव जानाङा बेफोर जाथाया माने खनले जागासिनो नङा होमबा? बेनि थाखाय गोख्रों दाबि जोंनि आसाम सरकार एबा हाग्रामा महिलारि सार बिथांनि सायाव गोख्रों दाबि आरोना। बे जुन दाननि गेजेरावनो बिथांमोना जुदि इनभिटेसन खालामथाराबा एबा होखारहराबा गोबांथार बर' माहारिफोरखौ लानानै माने गोख्रों उथ्रिसारनो ओंखारदों एबा गोख्रोङै सोमावसारनो ओंखारदों जाहाथे बिथांमोना गुबुन हारि एबा गुबुन जातिनिफ्राय फैनानै जोंनि बिटिसिआव दखल खालामना थाफैदों बेफोरखौ जुदि मे मासनि गेजेराव जुदि बिथांमोना होखारहराबा एबा इनभिटेसन खालामथाराबा नैबे जुन मासनि गेजेरावनो बिथांमोना गोबांथार बर' माहारिफोरखौ लानानै गोख्रों उथ्रिसारगोन एबा गोख्रोङै सोमावसारगोन होननानै निउसनि गेजेरजों फोरमायदों एबा ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायदों। आं मोनसे क्लिप फिसा नांगासिनो नोंथांमोना थाब नालांजोबला जय बर' जानुवारियाव जे सिख्ला जोहोलाव बिस्मितखौ बुथारबाय ओमफ्राय बिनि उनाव थांनाय 17 तारिख एप्रिलाव जे बे रुनिकाटा फरेस्ट अफिसखौ जे बुफाय खालामनानै बिनि सिलाइ खालामनानै लांबाय आरो माने गारि घोड़ा सावनाय गाज्रि मोनसे थासारि लाबोनाय बे जोंनि गेजेराव मोनसे गिख्रंथाव मोनसे परिस्थिति लाबोदों। जों थागिबि बर' फिसाफ्रा बे जायगानि थेवबो जोङो खुनु अफिसखौ जों दिनैसिम बुफायाखै। गोबां बर' फिसाफ्रा एभिक्सन खालामजादों रावखौ जों बुफायाखै जेबो गाज्रि खालामाखै। खिन्थु दिनै बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय मानसिफ्रा दिनै जोंनि जायगायाव जे जोंनि मानसिखौ बुथारनानै जोंखौ माने गिलु बालु मोनसे थासारियाव खोलैनाय गिख्रंथाव मोनसे परिबेसाव दोननाय बे बिराद साननो गोनां बाथ्रा जादों। आरो लोगोसे जायनाखि माने फरेस्टनि जायनाखि अफिस सावनाय बेफोर गिलु बालु मोनसे थासारि जाय माने एक्सना जाय फरेस्ट अफिस सावनायनि जायनाखि एक्सन बे नेचारा नायोब्ला बे मावबादिनि मोनसे नेचार बे साधारन मानसिया बिदि खालामनो हाया। दा गथिखे बे गिलु बालु माबा थासारिया जोंखौ सोमोनांदों गिख्रंथाव बे बड'लेण्ड इउनिभारसिटि सम बेखौ लानानै मेम'रेन्डाम मोनदों। सिजनो जों मेम'रेन्डाम फरेस्टनो बेसेबां हाग्रा ओनसोलाव हाबनानै थाबाय दं इलिगेल बिसोर एभिक्सन खालामनांगौ जों मोनदों। आरो जों मिथिगौ दा हाग्रा ओनसोलाव बिहार बेंगल झारखन्डनिफ्राय हाबनानै थाबाय जों गोबाङानो जायफ्रा बे जायगानि भाषाबो रोङा बे जायगानि भाषाजों मिलाया। दा गथिखे बिसोरबायदि मानसिखौ हमनानै दिहुननांगौ आरो बिसोरबायदि थानायनि थाखायनो दिनै बे जायगानि असे थागिबि सावथालफोर जोंजों गोरोबनानै थाग्रा बर' फिसाजों गोरोबनानै थाग्रा खुनु जोंहा बिसोर सत्तु गैया बिसोरबो जों सत्तु गैया। दा बिसोरबायदि मानसिया फैनानै थाफैनानै दिनै बे जायगानि थागिबि सावथालफोरखौबो जे माने बर'नि बेरेखा थुनजलायनानै बर'नि बेरेखा सुथुर खालामना होदों। दा गथिखे बिसोरबायदि मानसिखौ जों दोननो नाङा। गथिखे बे हाग्रा ओनसोलनिफ्राय बिसोरखौ जों होखाराब्ला बे जायगायाव थाबाय थायोब्ला बिसोरो जोंनि भबिष्यता खोमसि जागोन गिथाव जागोन। बेखायनो हाग्रा ओनसोलाव जेसेबां माने इलिगेल बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय दं आरो हाग्राखौ अकुपाय खालामनानै दं बिसोरखौ होखारनांगौ। जोंबा बे बाथ्राखौ जों दाबि खालामदों। सिजनोबो फरेस्टनि मेम'रेन्डाम होदों जोङो। ओमफ्राय जों बेखौ डिसिनावबो मेम'रेन्डाम होदों चिरां डिसि क'क्राझार डिसि आरो लोगोसे बिटिसिआवबो जोङो हाग्रामा महिलारिनो जोङो मेम'रेन्डाम हरनाय जाबाय। दा अदेबानि बिथांमोनहा दाखालि समाव मोनसे कड अफ कन्डाक्टनि आन्दाराव थानायखाय एक्सन लानोथ' उसुबिदा जादों जानो हागौ। दा कड अफ कन्डाक्ट बायबाय जेला दा बे समाव हाग्रामा महिलारिखौ जों खावलायबावो बिटिसिआबो थाबैनो बेखौ एक्सन लानांगौ आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआ थाबै एक्सन लानांगौ जों बेखौ दाबि खालामो। आरो बेनोसै टाइमआ जोंहा आरो बे टाइमाव हायाब्ला जों खुनु हानाय नंला जों बेखौ साननानै लायो। आरो जोंहा आयेनानो जोंनि लोगोआव दंखायो जिहेतु बे फरेस्ट राइट्स एक्टनि जायनाखि आयेन माने 2006नि बे 2006नि आयेन बायदि इसेबां इलिगेल भाबै हाबनानै दं बाहेरनिफ्राय हाबनानै थांनाय बिसोरखौ होखारजोबनांगौ आरो बिसोरखौ बेयाव दोननाङा। आरो गुबुन जायगानि ट्राइबेलनिफ्राय गुबुन जाथिफोर जायगा दं हाग्रायाव बिसोरो मोनथाम जेनेरेसन थानाय जानांगौ। मोनसे जेनेरेसनाव 1550 खरि अब्ला 75 बोसोर जायो। 75 बोसोरबा 1930आव बे जायगायाव थानाय जानांगौ गुबुन जाथिफ्रा। दा ओंखायनो 1930आव बिसोर गैयाब्ला बेखौ होखारनांगौ जों बाथ्राखौ दाबि खालामदों। आरो लोगोसे जोंनि जायगानि बर' फिसाफोर दं हाग्रा ओनसोलाव थानाय दा बिसोरबो जाहाथे आलाय सिलाय जाया जायफ्रा फरेस्ट राइट्सनि माने आयेननि बाहेरायाव बिसोरबो जाहाथे थानायफ्रा जाहाथे बिसोरखौ जों मोजाङैनो दोनफिननायनि बेबस्था खालामनो हायो जों बेखौ सावरायलायदों दिनै मिटिङाव मोजाङैनो। ओमफ्राय दिनै मिटिङाव जों सावरायनाय जाबाय फैगौ समबारखालि जोङो 6 दिनाव मोनसे आल्टिमेटाम होगोन। आल्टिमेटाम जे बिथांमोना मे दाननि गेजेरावनो इभिक्सनखौ स्टार्ट खालामनांगौ आरो मे दाननि गेजेरावनो इभिक्सनखौ स्टार्ट खालामबा
जों जरनाथि सुरक्षा मन्च आरो रायजो राजा गासिबो जोङो माने फैगौ जुन दाननि फार्स्ट उइकनिफ्राय आन्दलन खालामसिगोन जों बेखौ दिनै घोषणा खालामनाय जाबाय आरो जों प्रस्ताब लानाय जाबाय आरो जों खुनु दिन फासयनाय नङा जोङो राजनितिनि खुनु गोहोमखौ जों माने सिन्था खालामनाय नङा जोंनो न्याय नांगौ आरो बर' जाथिया थांना थानांगोन जों बे जायगानि थागिबि फिसा जेरै गुबुन जायगानिफ्राय मानसिफ्रा फैयै फैयै जेरै जोंनि सायाव अयथासार खालामनाय जोंखौ नाख्रेबनाय जोंखौ सिगिस' खालामनाय जोंखौ गिग्रुंनाय जों खालामबाय हा हु सेनाय बायदिसिना जाबाय दा गथिखे जों दिनै जोंनि भबिसतखौ नायनानै जों दिनै जाथिनि उद्धारनि थाखाय जों दानि खामानि मावनो ओंखारदों जों रायजो राजाखौ बयखौबो खावलायहरो जाहाथे जोंनि फैगौ धर्ना हाबाफारिफ्राव जों जुन मासाव जिथु सप्ताहयाव जों धर्ना हाबाफारि लागोन बे धर्ना हाबाफारियाव जाहाथे रायजो राजाफोरा बयबो जोंखौ सापर्ट खालामो जों बयबो खावलायहरो आरो गेजेर गेजेर जों रायजो राजाफोरजों मोनसे मिटिं दिनि थाखाय जों दिनै मोनसे डिसिसन लाबाय जे माने जेसेबां बर'नि आफाद दं जातीय आफाद माहारियारि आफाद बे माहारियारि आफादजों जोङो रायलायगोन बेखौ जों डिसिसन लाबाय जे नै फरायसा आफाद दङ बर' साहित्य सभा दङ बर' समाज दङ आबुब दङ ओमफ्राय गुबुन गुबुन भलन्टियार फर्स आफाद बेफोरनि आफादजों रायलायनायनि मोनसे थांखि लाबाय आरो जों बयखौबो लिंहरनानै रायलायगोन जाहाथे जों जाथिनि बे अलखद टाइमाव जाथिनि बे माने खैफोद टाइमाव जाहाथे बयबो ज' जायो खौसे जायो आरो खौसे जाहाथे बयबो आवाज होयो खौसे जाहाथे बयबो मावलाङो जों बेखौनो दिनैनिफ्राय जोङो ज' जानायनि बाथ्राखौ लानानै जों सावरायगोन आं बेखौ दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों बयनोबो मिथिनाय जाबाय बे दखलदारिखौ होखारनांगौ हाग्रा ओनसोलनि बे दखलदारिफोरखौ होखारनांगौ ट्राइबेल ब्लकनिफ्राय बे दखलदारिखौ होखारनांगौ लिबारेट ट्राइबेल लेन्ड लिबारेट ट्राइबेल लेन्ड बिटिसि हाग्रा ओनसोलखौ रैखाथि हो बिटिसि हाग्रा ओनसोलखौ रैखाथि हो